हाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ दा फुंनि टाइम गुड मर्निं बयखौबो आरो फिन खनसेबाव दा आङो जोंहानि बारियाव थांनो होनना ओंखारगासिनो दं आरोना दा न'आवनो दंथ'यो बारियाव माने मिस्ट्रिफोरा ओंखाम जायालासिनो फैदोंनो फुङावनो साहा बिहरदों फ्लाक्सआव साहा सोनानै लाखाबाय आरो लोगोसे आं अमानिबो आदार लाबोफागोन नै खादा लाखानोसै लाइ बोराय मुला बोरायफोरखौ खानानै अमानो रुगोन सोदो होमबा जोंनि बारि आरो बागानखौ लोगोसे आंजों नायफादो मोनफैबाय बारियावनो ओइ गोजावाव नै साबेसे मावदो ओइ नै जों गामिनि गोजा मिस्ट्रिफ्रा ओइथिं दं सासे मुस्लिम मिस्ट्रि ना दादा मुस्लिমে ক'ব লাগিব ন মুছলমান কে আপোনালোকে বেলেগ বেলেগ মিস্ত্রি লগাই আছে যেন কি হৈছে চাহ পানী আনিছেতো बे न'आ माने फिसा खथानै आरो NSPC निफ्राय जोंखौ एम्फौ फिनानै ला महिलाफोर होननानै होदों आरो बेयाव ओरैनो नङा दे ओरैनो एसे थाइसे हरनांगौ नै ओमफ्राय आंनि बियो मैगं थोलि लाइ इसे दङ मुला दङ आलु गायदों सेराव ओइथिं जोगोनार दङ आरो ओइथिं लाव दङ लाव फिथाइया बेसे गिदिर जाखोलै थाइथामसो जाखांबाय बेनोसै आरो आंनि बागाना आयौ माथो नारें जुमब्राबो सोरबा दोनफैदों नारें जुमब्राखौ जागोन नामा नोंसोरो ओइ गिदिरफोर जागोन नामा नोंसोरो जों लांसै थाइसे हा ए मुर्ति आरो न बेलेग नाय आरो बनाबोलाय आं न'आव थाबायलांफिनदोंसो खारलांनानै लायफिनदों आं लादु मुरिखौनो बावदों खारलांदों आयौ साहाजों होनो होननानै लादु मुरि माबादोंमोन नालाय दहाय बाङालिनिफ्राय लाखिदोंमोन बेखौनो बावदों माने लायफिननो र' मा खादों नै लाबोफिनबाय लादु मुरिखौ न'आ बारा गोजान नङा आरोना ओरैनो न'नै न'थामसो बारनांगौ बारिनिफ्राय लाना थांगासिनो दं साहा लुनायाव भिडिअ बानायनाय रायजादों आङो रायबा रायथोंहाय ইমান ভয় কৰে ভিডিঅ'ত সেইটো ভাল ইমান মানুহ চাব বাইদেউৰ কাৰণে তো মানুহ বেলেগে চাব পাৰে হৰলাই नै এইखौनो होखानांगौमोन जागखौनो हो नङाबा गोजौआव लुना लाथों एखेबारे गोजौआवनो लोंगोननो मिस्ट्रिफ्रानो न'नि गोजा नालाय रां खोना गोजा रायलाबायो एसेखौनो एसे दायलागा माबाफोरासो बांगालफोरासो मोजां ন বাঙালবিলাক ভাল কৈছোঁ গালি নিদিয়ে আমাৰ গাঁৱৰ মিস্ত্ৰীবিলাক বহুত কাৰা আছে বুলি কৈছোঁ নিজৰ মানুহ যেন গালি দিয়ে এইখানে मुरियाबो मोहनानै होदोलै होसाबलाबायदो देखायनाल' आंखौ देखाया दे सिख्लाफ्रा फसायगोन देखायबा सोरबा भिडिअ ओंखारनो लुगैयो सोरबा बि लाजिखायो खाबानो थोला माथो এটা গিলাচতো খাব পাৰিব এজন ইয়াতো খাব পাৰিব गोजावाव लोंदों জোনটো একদম ধুনীয়া কৰি মাৰি দিয়ক কি বেয়া হৈছে হা বেয়া হোৱা নাই কিন্তু তাম আৰু আমাৰ কথাখিনি ক'বলৈ লাগে কি गोथाव जादोंना जायाखै अंगर साया दे एकदमबारे टेस्टी इसोर सानैयाथ' बाख्नायखाया खायलेंसो जाखाबाय नुजाया 100K जाबाथाय नुजागोन देनां
बिदिसो थाब थाब 100 खालामना हो लोगोफोर आइदे काटा राटा কি এইটো খানা খাম ইয়াতে খানা খাব মানুহ নাথাকে না ইয়াতে খাব লাগে জানুৱাৰী দে आं साहा होखांनानै ना मिस्ट्रिफ्रा आंखौ थेलासो हैनो थिनबाय नै थेला आलासि जाबाय आङो दहाय थिं लाबोदोंमोन आरोना थिं लाबोनायाव थेलाखौ माने लांथ'दोंमोन आरोना बिबोनां जानाय सानफाय ओमफ्राय दा आंखौसो हैनो थिनबाय आरो लोगोफोर मिस्ट्रिफ्रा बेलेगाव थांथ'बाय आं एबार मैगंखौ खानोसै सान्दुं गोसा थिं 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 सान्दुङाव साथा लानानै मा होनोमोन बे मेथाइखौ थिं थिं सान्दुङाव साथा लानानै फोजोंखांनो जाराव नों आंखौ रायदहर ना बोरैबा मोनसे खनोमोनहाय नैबे फिसा फिसायावनो बे दै अखा मोनाखै नालाय रानदों बिनि थाखायनो बिसोर थाब थाब बिबार लाबाय आरो नै मटर सारनायबो सुबिदा गैया नालाय न'आबो एसे गोजान जायो मालायनावबो बबाव दै मोननो ओंखायनो एसे गाहाय गाहाय रांखेब रांखेबावनो बिबार बारबाय आरो अखायाबो दोमैलु जाफिनबाय द' सान्दुङा बोरैबा थिं थिंथारनो सोराङा हरा सोरांनाव बिनानै लांथ'नो हायामोन हरो मोनथिया हरगोन ना हरा दानो फैफिनगोन होननानै बिनानै ला ओइ आइया साइकेल बिदोंमोन आरोना आं बागानखौ माने गोरलैनिफ्रायनो मोजां देखायनो सानबाय थादों आरोना देखायनो हायाखै दिनैसो मोजां देखायबाय आङो लाइया माने बिबारा थाब लाबाय आरो ना जरनिया बारा मोजां जायाखै हाया रानसावसाव नालाय एखेबारे फिसा फिसा गोरलै गोरलैयावनो बिबार लाबाय ओमफ्राय इथिंनिया एसे मोजाङै दङ आरोना गुवार गुवार जानानै दं आरो इथिं दा आङो इदि रांखेब रांखेबखौनो अमानो खाना लांगोन आरो माबानानै बेखौ डाइरेक्ट फुखागोन ओमफ्राय ओइ लाइ बोराय बोरायखौ खेबस' लांनोसै मुला बिलाइफोरखौ अमानो रुनोसै बेखौ बिदिखौ लांसिगोन आरो बेखौ मानसियाबो जाजाखाया गोखासो अमायानो जाखाला खाखांबाय आरो लोगोफोरनि खानाया आइलि जाइलि जालायनाय सान्दुं गोसा खाबायनि मैगङानो खाखांबाय थांसै आइदै बुरजाथार खादासे एबार रुयनोसैलाय थांनानै सर नांलायलांबायसो बाय बाय आंनि बागान थाथ'दोलाय दिनै लोगोफोर दहाय आङो अमानो आदार लाबोनाया लाइ मुला लाबोनायखौ रुबाय आङो अर जोंगासिनो दं ओरैनो आं सुनायफोरखौ देखायदिया हास्लाबाखै आङो भिडिअ लानो डाइरेक्ट रुनायखौनो थ' थिखोनानै अर जरायनानै दोनखानायखौनो आङो भिडिअ देखायफिनबायनो नोंथांमोननो लोगोफोर भिडिअआ बांद्राय गोलाव गोलावबाबो नायग्राफ्रा बरिं मोनो ओंखायनो आं भिडिअखौ एसे गुसुं लाबोबाय गुसुं जायोना जाया नायनोसै आंसो गुसुं सानो इडिट खालामबासो मोनसिगोन बेयाव आङो दा
लाइखौल' होथ'दों आरोना मोजां माने रुइहोनानै मोनहांबाथाय आङो माइरं एसे होगोन फवासेसोनि जख' माइरंखौ होनानै एग्लुंना होनोसै बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बाय बाय